निज्लागुरि गामिया बाथौ सिबियारि गामि। दा बियो 100 बोसोरनि जि 100 बोसोरसिमहालागै माने गारजा फुजा होबोनाय जाबाय। दा देग्लाय फार्स्ट टाइमनि थाखाय गामियावनो ओंखाम गोरलै जानाय हाबाफारिखौ लानाय जादों। दा सिगांनिफ्रायनो न'खर न'खर ओंखाम गोरलै जानायनि हुदा जोंनियाव दङ। नाथाय देग्लायै जयै खौसेयैनो गामियावनो ओंखाम गोरलै जानो होननानै गारजासालियाव ओंखाम गोरलै जानाय हाबाफारि बेखौ लानाय जादों आरो। बे दरसेल' गामि, जोंनि निज्लागुरि गामिल'। दा बेनो ओंखाम गोरलै गामियैनो लानायनि गुबै जाहोनानो जाहैबाय माने जोंहा गामियाव माने खौसेथि आरो अनलायनाय, दा बेखौ बांहोनो थाखाय जों बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो देग्लायनिफ्राय। दा दिनै निज्लागुरि गामियाव जों गामियैनो ओंखाम गोरलै जानाय बेनि गेजेरजों दा आं सानो जे गुबुन गुबुन गामिफोरावबो बे हाबाफारिखौ लायोबा मोजां। मानो होननानै बुङोबा न'खर न'खर ओंखाम गोरलै जानानै जे जोंहा गोबां माखासे माने रायजोयै हुआनो माने अनलायनाय आरो खौसेथि बेनि नेरसोनखौ लाखिलांनायनि मोनसे हाबाफारि हिसाबै जों जयै ओंखाम गोरलै जायोबा मोजां आरो। नंगौ, गामियाव मोनसे बाथौ धोरोमाव खान्थि दङ जे ओंखाम गोरलै जाबासो जोङो गय गोरलैखौ जानो मोनो। मानो होननानै बुङोबा बाथौ धोरोमाव बाथौ फुजा, गारजा फुजा होनायनि गेजेरजों, सालामि होनायनि गेजेरजों गय गोरलैखौ बाउजेननाय जायो। दा बे बाउखांनायनि उनावसो बेखौ मोनजायो आरो। गिबि गिबियावनो आङो रिपर्टारफोरखौ खुलुमनाय जासिग्रोबाय। जिहेथु माने नंगौ, जोंनि बाथौ धर्म हिसाबै माने मोनसे खान्थि दङ जे ओंखाम गोरलै जानाय हाबाफारि आरो गारजा आलादा हाबाफारि। दा नैबे जोङो दैज्लां बोथोराव बिदिनो बहुद खामानि मावनानै जोङो सेहेराफ्रा बिदिनो रुइलाङो। ओमफ्राय बाहाय जोङो जेब्लानाखि माइ गोदान मोनो, बे समावहाय जोङो माइ मोननायनि उनाव जोङो ओंखाम गोरलै जानाय जायो आरो। दा बाहाय माने आं नुदों जे माने गामियावबो जायो, बिदिनो न'खर न'खरबो जायो ओंखाम गोरलैखौ। दा बाहाय दहाय जोंहा सारआ होनलांबाय जे माखासे रायजोफोरखौ जों मोननाय जाया होननानै। दा बेफोरबायदि रायजोआव जुदि जायोब्ला माने खौसेयैनो जानाय जायो, माने जयैनो जानाय जायो, माने अनलायनाय माखासे नेरसोनखौ जों बाहाय नुयो आरोखि। दा ओंखायनो जों बे हाबाफारिखौ लानाय जायो आरो। दा ओंखाम गोरलैयाव निस्सय माने गोदोनि आजै आजौमोनहा माने सोलिबोबाय थानाय हिसाबै जिहेथु माने ओंखाम गोरलैजों लोगोसे जोङो बिदिनो गोदो था गान्दा होननाय मोनसे दंमोन, जों बेखौ बाहायनाय जायोमोन। दा बे बुस्थुखौ जों मोननाय जाला। दा नेरसोन हिसाबै दा जोंहा अनला थारुन दङ, थारुनखौ बाहायनाय जायो आरो थारुनजों दाउजोंबो बाहायनाय जायो। आरो अनलाजों नाजोंआथ' माने बे माबाखा आरोखि, सियरखा। जोङो ओंख्रि हिसाबै जोङो बे अनलाखौ मेन खालामनानै लायो आरोखि। माने ओंखाम गोरलैयाव माने अनला नङाबा माने सलिया आरोखि। दा जोङो बेनिखायनो अनला ओंख्रिखौ माने जोंनि बर'नि नेरसोन हिसाबै जोङो ओंखाम गोरलैयाव फार्स्ट माने अन देनानै अनला ओंख्रि संनाय जायो आरोखि। ओंखाम गोरलै जाखांनायनि उनावहाय माने जा दङ जोङो बिदिनो सोलिलांबाय थागोन बेबायदि आरो। गय गोरलै ओरै सोलिलांबाय, जे बिदिनो गोदान गोदान माइ दङ दानि मुगायाव। दा बेफोरखौ जोङो सोलिलांबाय थायो आरोखि, बिदिनो जालांबाय थायो आरो।